लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे जे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै नङै मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द खालामो। जोङो मोनसे बिसास दं, बे 6 जनगस्थिया ST जानायनि खुनु क्राइटेरिया गैया। नङै नङै मानसिनि सार्टिफिकेट बायदि जायो। सरनियाफ्रा ST होनना बिथांमोना सार्टिफिकेट होदों, बे माबाफ्रा बर्मनफ्रा ST होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो। दा बेखौ बन्द खालाम। गिरिफोरखौ बरायनाय जाबाय आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरबाय। आं दिनै माखासे खोब गोनांथार पइन्टसफोरखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा बुंथिनो थाखाय आङो खौरांगिरि मेलखौ लिंनाय जादों। दा गोनां खौराङा जाबाय, बावैसो सिगां भारतनि इलेक्सन कमिसन माने भारतनि इलेक्सन कमिसना आसामाव स्पेसियेल मोनसे रिभिजन भटार लिस्ट बानायफिननायनि सोरखौबा दाननाय बा सोरनिबा हाबै भटार लिस्टआव हाबैफोरखौ नाम थिसननाय, बेनि थाखाय स्पेसियेल रिभिजन मोनसे माने फोसावथि हरदों। दा बे फोसावथिखौ जोङो बड'लेण्ड माने जनजाति सुरक्षा मन्सआ दुंब्रुद गोसोयै बरायदों। आरो लोगोसे जोङो भारतनि इलेक्सन कमिसनारखौ जों खावलायहरदों जाहाथे बे स्पेसियेल रिभिजन जे जागोन आसामाव भटार लिस्ट सोदांनाय, बेयाव जाहाथे बे माने ट्राइबेल बेल्टआव इसिबां जे नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर हाबनानै दं, इलिगेल भाबै हा आवग्रिनानै दङ, बिसोरनि नामखौ जाहाथे दानो, बिसोरखौ जाहाथे भटार लिस्टनिफ्राय आउट खालामो। जों बेनि थाखाय जों इलेक्सन कमिसनखौ जों रिकुवेस्ट खालामदों। दा जिहेथु जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोना, जाय सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसोर जिथु इनक्ल'जार्स, बिसोर इलिगेल, बिसोरखौ बेयाव थानो होनो नाङा, बिसोरखौ होखारनांगौसो। आयेनाव रोखा रोखा दं, आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आरो बिनि सोदांनाय 1947 बे हिसाबै जिबां बेल्ट ब्लकआव हाबनानै दं बिसोरखौ हुरन हरनायसो बाथ्रा रोखा दं। बेनिखायनो बिसोर जिथु बेल्ट ब्लकआव थानो मोननायनि जिथु अधिकार गैया, आयेनाव मोनथाय गैया, बेनिखायनो बिसोरखौ भटार लिस्टआव नाम सोनानै इलेक्सन फाथियोब्ला बे इलेक्सना माने डेम'क्रेटिक जाया, बे आनडेम'क्रेटिक, बे इलिगेल बियो, आरो ट्राइबेलफोरनि सायाव इनजास्टिस खालामनाय जायो, अन्नाय खालामनाय जायो। बेनिखायनो डेम'क्रेटिकखौ रैखा खालामनो थाखाय आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ, ट्राइबेल मोनथायखौ लाखिनो थाखाय जोङो भारतनि चिफ इलेक्सन कमिसनार बेनो जोङो डिमान्ड हरबाय। जोङो दाखालिसो नै नैबे सेन्टिनेल पेपार, बे सेन्टिनेल पेपारावनो आङो पेपारावबो रोखा रोखा लिरना होदों। बेखौ 6 नम्बर पेजाव गिदिर गिदिर हांखोजों लिरदों। नैबेयाव नै BSM urges Election Commission of India to delete names of illegal encroachers in tribal areas, बेखौ होननानै गिदिर गिदिर पेपाराव लिरना होनाय जाबाय। आरो लोगोसे बे एखे पेपार स्टेटमेन्टखौनो नैबे आसामिया प्रतिदिन, बे असमिया प्रतिदिन पेपारनि 13 नम्बर पेजाव बेयावबो गिदिर गिदिर लिरना होनाय जाबाय। बेयाव होदों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बेदखलखारि नाम भटार तालिकाफोरा कर्तन दाबि, बे भटार तालिकानिफ्राय नामखौ दानजोबनांगौ, बिसोरखौ नामाव थिसन नाङा। ओमफ्राय बिसोरखौ नाम दाननायनि उनावसो माने इलेक्सनखौ फाथिनांगौ, बे बाथ्राखौ जोङो स्टेटमेन्टआव होनाय जाबाय, पेपार स्टेटमेन्टआव। आरो बे अकल पेपार स्टेटमेन्टल' नङा, जों बेखौ अलरेडि भारतनि चिफ इलेक्सन कमिसनार बेनोबो जोङो मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय, बेखौ जोङो मेइलबो खालामहरनाय जाबाय, आरो जोङो बेखौ माबाजोंबो जों कुरियार सार्भिसजों जों हरनाय जाबाय। दा बे हिसाबै आरो बेखौनो बेजों लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानोबो जों हरनाय जाबाय, जाहाथे एसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दं इलिगेल भाबै, बिसोर नामखौ जाहाथे थाबैनो कर्तन खालामो दानो, जों बेखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। आरो बे बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ, बेयाव जों खुनु माबा मोनसे जाथिखौ जों मेनसन खालामाखै, बेयाव जाथिनि बाथ्रा गैया। जिखि जाथिया माने हाबाखै माने इलिगेल भाबै जाय जाथिया थानो मोना, जाय हारिया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनो मोना, बे हाबनो मोनै हारिफ्रा जुदि हाबनानै दंब्ला बिसोरखौ इमिडियेटलि बिसोरनि नामखौ कर्तन खालामनांगौ, दाननांगौ। बे माने दाबिखौ जों खालामदों। आरो बिसोरखौ दानागौमानि खुनु इलेक्सनखौ जाहोनो नाङा आरो इलेक्सन जायोब्ला इलिगेल अबैध, जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो जों बेखौ लानानै जों दिनैनि बाथ्रा नङा, जोङो 2016आव जेब्ला भारतनि माने चिफ इलेक्सन कमिसनारा जोंनि आगोमा बर' फिसा मानगेदेर हरिशंकर ब्रह्मआ जायो। हरिशंकर ब्रह्मआ चिफ इलेक्सन कमिसनार जानाय समाव जों बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों आरो दिल्लीयाव लोगो हमनानै जों बिथांखौ खावलायदोंमोन जे नोंथाङा बर' फिसा हिसाबै माने नोंथां थानायावनो जाहाथे बे हाबाखौ मावो। बेल्ट ब्लकआव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसोरनि नामखौ कर्तन खालामो, बे अर्डारखौ जाहाथे नोंथाङा होनानै गालाङो, बे बाथ्राखौ जोङो बिथांखौ बुंदोंमोन। दा बिथाङाबो बुंदोंमोन, जोंनो खोथादोंमोन, बिराद मोजां माने पइन्ट बियो, बिराद मोजां इसु बियो, जों बेखौ माने मावनांगौ, बिराद मोजां खामानि मावदों बिसोरो, दा जोंखौ बाख्नायदों आरो I will do that होनना बे बाथ्राखौ बे बुंदों आरोखि, आं बेखौ मावगोन होनना बुंदों। ओमफ्राय जेब्ला क'क्राझाराव फैयो बिथाङा, क'क्राझाराव फैब्लाबो जों बिथांखौ लोगो हमदों सार्किट हाउसआव, लोगो हमनानै जों बेखौ सेम दाबिखौनो जोङो माने बिथांनि खाथियाव लाखिदों। दा खिन्थु दुरभाग्य जाबाय, बिथाङा 3 मासल' समय दंमोन, दा हास्लाबाखिसै। बिथाङा दुखु फोरमायलांबाय, जोंनि सिगाङाव बुंलांबाय जे आं जोबोद माने खरदर जाबाय, हास्लाबाखिसै, आंखौ बेनि थाखाय निमाहा होदो, थेवबो नोंसोर बेखौ नांबाय था, बे बाथ्राखौ बुंबाय थादों। दा बेनिखायनो दिनै जिहेथु भारतनि चिफ इलेक्सन कमिसना जिहेथु गोदानै मोनसे माने स्पेसियेल डिभिजननि जिहेथु डाइरेक्सन हरदों आसाम गभर्नमेन्टखौ, जाहाथे आसामाव गोदानै माने भटार लिस्ट संसदन खालामनायनि जायनाखि डाइरेक्सन हरदों, जों बेखौ बरायनायजों लोगोसे बेखौनो सुजुग लानानै जों आबाव दिनै दाबि खालामो, जिबां इलिगेल हाबनानै दं माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव, बिसोरखौ गासिबो नामखौ दानजोबनांगौ आरो बिसोरनि नामखौ दानखांजोबनानैसो इलेक्सन फाथिनांगौ। आरो लोगोसे जों दाबि खालामदों जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जिबां इलिगेल हाबनाय दं बिसोरखौ होखारजोबनांगौ, जों बेखौ दाबि खालामदों। आरो जिहेतु अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे अर्डार बोखाबाय 2019आव जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानायखौ माने चेप्टार 10नि आइन बादियै बिसोरखौ होखारनांगौ होननानैबो मोनसे अर्डार होखानाय दङ। दा बे अर्डारखौनो लानानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ थाबनो माने मावफुंनो हायो, जों बेखौ आसाम गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामो, खावलायो। आरो लोगोसे जोंहा प्राइम मिनिस्टार अफ इण्डिया बेबो नरेन्द्र मदियाबो जोंनो 2014आव जों जेब्ला बेखौ लोगो हमो, बिथाङाबो जोंनो माने रिटेन लिरना हरदों आसाम गभर्नमेन्टनो जे बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं, they should be affected immediately and the land of the tribal people should be restored, बेबायदि होननानै बिथाङा लिरना हरदों। दा गथिखे जों बेखौनो दिनै आरोबाव बे स्पिरिटखौ लाखिनानै जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जों रायजो राजानो मिथिनाय जाबाय। आरो लोगोसे जों आसाम सरकारखौ जों नारसिननाय जाबाय जाहाथे इमिडियेटलि जाहाथे बे जायनाखि स्पेसियेल डिभिजन जागोन भटार लिस्ट, बे समाव जाहाथे ट्राइबेल बेल्टआव हाबना थानाय इलिगेल मानसिफोर जाहाथे भटार लिस्ट दानख'यो, जों बेखौ आरो जों अनुर'ध खालामहरबावनाय जायो। आरो लोगोसे बेजों लोगोसे आरो मोनसे स्पेसियेल माने रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ बाथ्राया जाहैबाय जे आसाम एसेमब्लिया नैबे गाबोन 25 तारिखनिफ्राय जागोन, बेखौ हेमन्त बिश्व शर्मा बुंदों। दा बे समावनो बिथाङा बुंदों जे 6 जनगस्थिखौ ट्राइबेल खालामनायनि प्रप'जाल बिथाङा लाबोगोन आरो बेखौ सावरायगोन होनना बुंदों। बयबो माने MLA फोरजों मन्थ्रिफोरजों एसेमब्लियाव। दा जों बेखौनो सुजुग लानानै जोङो खावलायदों जे जोंनि गासिबो ट्राइबेल MLA tribal मन्थ्रिफोर दं इसिबां, बिथांमोना ज' जानानै बे 6 जनगस्थिनि ST नागिरनायखौ जाहाथे स्ट्रंलि जाहाथे होबथायो, स्ट्रंलि बादा होयो। जों बेखौ जोंनि ट्राइबेल मन्थ्रि MLA फोरखौ जों खावलायो। दा आं बेनि सोमोन्दैबो आं पेपाराव लिरना हरबाय, पेपाराव लिरनानै बेबो नै पेपाराव रोखा रोखा ओंखारनाय जाबाय। बे पेपारा गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय, बियो गिदिर गिदिर होदों, BJSM urges tribal ministers MLAs to oppose ST status for 6 groups, 6 माने कमिउनिटिसनो जाहाथे ST status होनो नागिरब्ला बेखौ अप'ज खालामो स्ट्रंलि, बे प्रप'जालखौ जाहाथे आपत्ति खालामो बेखौ बुंनाय जादों। आरो लोगोसे जुदि एसेमब्लियाव बे रोखोम गमामायैनो जुदि 6 जनगस्थिनो ST होनायनि माबा मोनसे प्रप'जाल लाबोयोब्ला बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सआ अप'जल' खालामनाय नङा, बेखौ सुप्रिम कर्टआव थांनानै केस होगोन होननानैबो। जों बेखौ बेयाव वार्निं स्वरुपबो जों लिरना होनाय जाबाय बे पेपाराव। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे एखे माबाखौनो लानानै दाबिखौनो लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबावबाय। जों मेल खालामना हरबाय बेखौ आरो करियार सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय। दा बिथाङा बोधय गाबोननो मोनहैगोन। बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनगस्थिखौ ST जाहोनो मोना। 6 जनजाथिया ST जायोब्ला जोंनि थाखानाय ST फोरनि जिबां माने अधिकार दंमोन, राइट्स दंमोन, बे खर्थन जाजोबगोन, जों जोबस्रांगोन, जोंहा खुनु जेबो थानाय नङा, जों सैन्य जागोन। जोंनि प्रटेकसननि थाखाय जोंनो साहेबफ्रा जेरोखोम आइन बानायना गालांदों, बे आइनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रटेकसन मोनगासिनो दं, एफा सुजुग सुबिदा मोनगासिनो दं। आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन। बेखायनो जों जावले जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे 6 जनगस्थिखौ ST जाहोआ, जानो मोना, जों बेखौ बुंबाय थादों। अदेबानि जोङो मोनसे बिसास दं, बे 6 जनगस्थिया ST जानायनि खुनु क्राइटेरिया गैया, बिसोरखौ ST खालामनो हाया। भारत संबिधानाबो बिसोरनो अधिकार होआखै। मानोना भारत संबिजिरनि जायनाखि 366 साब क्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौसो ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों। माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौसो ट्राइबेल खालामनाय जायो ओरै होनना बुंदों। दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14टा ट्राइबेल दं, बिसोरो ट्राइब्स, बाखिफ्रा ट्राइब्स नङा। आहमफ्राबो ट्राइब्स नङा, बे जायगानि थागिबि फिसा नङा, बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोखौ सेनानै थाफैनाय। 1228 सनाव बिसोर थाफैदों बे जायगायाव, गथिखे बिसोर ट्राइब्स नङा, बे जायगानि बिसोर ST जानो हाया। आं बेखौ नैबे पेपाराव लिरदों, आहमफ्रा ट्राइब्स नङा, बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया। आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जे वार्निं होदों, बिसोरखौ आं बेखौ उल्था सोंखारिदों, सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो, जोंखौ माने खुगा बन्द' खालामनानै जर जुलुम मोनसे वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो नागिरदों। बिसोर सोर? बिसोर बे जायगानि मानसि नङा। जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर बिसोरलाय? आं दिनै बे बाथ्राखौ बेयाव लिरनाय जादों। आरो बिनि बादै गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दं, जेनेबा गुबुन गुबुन जाथिफोर दं, सावथालफोर दङ, सावथालफोर बे जायगानि मानसि नङा, बिसोर बाहेरानिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनाय, बिसोर साख्रि मोनो खामानि मावनो थाखायसो। बाहेरानिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया। आरो दिनै राजबंसि खोथा बुं, राजबंसियाबो दिनै बाहेरानिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर SC खा, आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि, दा दिनै बिसोर ST जानाय बिसोर क्राइटेरिया गैया। आरो जे माने मरान मथक बिसोरबो ST जाया। आरो जेनाखि लुखुर कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया, बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा, बेखायनो बिसोर ST जाया, जानो हाया। जाहा बिसास दं बिसोर जाया, हाजार नाजा जाया। आरो अलरेडि माने आरजाया बे 6था जनगस्थिखौ ST जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय, 8बार माने रिटार्न खालामबाय। दा गथिखे गोदानै बिसोर ST जाया, जों बेखौ माने बिसास दं, फोथायनाय दं। दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नारा नाथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोरो माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ। बिसोरो दिनै 6 जनगस्थिखौ ST खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनो हागौ, बेजों सोंखारिलायनाय बायदिसिना। दा बे दा गथिखे जों बेखौ जों सुजुग होनो नाङा। दा जोंना स्ट्रेट जों एल' मेल' जानो नाङा। बे 6 जनगस्थिखौ होयोब्ला थाखानाय ST आ खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर, जों बे एकमत नङा। जानो मोना, जानो मोना। ST जायोब्ला खथि जाखायो, ST जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया, ST आ ST खा। दा गथिखे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा, डन केयार जों खालामो। एखेबारे स्ट्रेट जोङो 6 जनगस्थिनि ST नो मोना, जों बेयाव स्टेन्ड लाखियो। आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो, बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथकनो होनायाव जोंहा आफुथि गैयाबो होनना बुंनो हायो। हा मा बुंनाय जाखो बियो? माने दुरबल बियो। मरान मथकखौ होयोब्ला राजबंसिनो मानो होनो हाया नोंलाय? मानो माबानो होनो हाया नोंलाय? आहमफोरनो मानो होनो हाया? गुबुननो मानो हाया? बेथ' कुइसन जागोन ना, गिदिर कुइसन बियो। दा गथिखे जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय? लोरबांथिया जोंहा मानो फालाय? जाया जाया माने 6 जनगस्थिया ST जाया जाया, बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव। मा आहमखौ माबाखौ होयोब्ला मरान मथकखौ होयोब्ला जोंहा आफुथि गैया, बेबायदि दुरबल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा। बेनिखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने 6 जनगस्थिखौ ST जाहोआ, जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुबैयो। आरो लोगोसे फैगौ एसेमब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों 6 जनगस्थिखौ ST होथावा, बेनि सायाव जों जाहाथे जोंनि MLA मन्त्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो। जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे जे ट्राइबेल संघआ जाहाथे माने बे नङै नङै मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो। दा नङै नङै मानसिनो सार्टिफिकेट होबाय जायो। सरनियाफ्रा ST होनना बिथांमोना सार्टिफिकेट होदों, बे माबाफ्रा बर्मनफ्रा ST होनना बिसोर सार्टिफिकेट होबाय थायो। दा बेखौ बन्द' खालाम। दा जों एफा जुजिगासिनो दं दावराव देख्रेब नार्जारिमोनहा, जोंजों समान रावबो जुजियाखै, खिन्थु जों बुंनो हायो। दिनै सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब' सरनियाखौ जों केस होयै जों एखेबारे बेखौ जों दिनै गाख्लायनो हाबाय। 10 बोसोर MLA माने MP जालांबाय बियो, दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै। दिनै सार्टिफिकेट होबाय थादों, रावबो बेखौ होबथायाखै। नै थांनाय बारनि जायनाखि BTC election, बे BTC इलेक्सनावबो 9था समस्थियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों। बे समाव सोर बुंदों? रावबोथ' नुवाखै, रावबो जों नुवाखै। जायफ्रा दिनै बिराद गिदिर गिदिर हब्राबाय थायो, जेरै गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, दिनै बहा थैना दं बिसोरलाय? दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा? रावबोथ' बुङाखै। दुलाराय बर' फरायसाफ्रा बेखौ बुंनांगौमोन, बुङाखै। जाथिय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिरि थादों बिसोर? बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंदिया? ट्राइबेल संघानो फंसे खोथा मानो बुंदिया? जोंथ' थाङै थाङै गिदिं गिदिं अप'ज खालामबाय थादों जों बेखौ। आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कास्ट सार्टिफिकेट जोङो बुथुमनानै जों दिनै कमप्लेन होनानै दोनदों। बिसोरनि कास्ट सार्टिफिकेट माने माबा जायो, इनभेलिड जायो, जाहाथे फैगौ इलेक्सनफ्राव जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया। जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कास्ट सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो बेखौ लिरनानैबो हरनाय जाबाय। दा आं लुबैदों बयबो जाहाथे गोख्रों जायो। जों ट्राइबेलनि जोङो जायनाखि माबा रैखा कबस, बे रैखा कबसखौ जों लाखिनांगोन। आं बेखौ बयबो खावलायो।